दुन्दिया सामब्राम गुफुरजों नै लोगोफोर दिनैना थादुना बिदिसो फिसा फिसा सुजि थादुन होनो बेखौहाय। ओमफ्राय जायफोरा गोदानै फैदों प्लिज साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो। आंनि भिडिअखौ आरो जोबजासे नायलांबानो जाबाय। नै लोगोफोर नैबे दाउ लकेलजों संनोसै आङो दहाय हानानै लानाय थादुनखौ। नै लोगोफोर आङो मोजां एवनानै लाखाबाय दाउखौहाय एबार थादुन होसनसै आरो। नै थादुनखौ होसनबाय आङो। नै लोगोफोर दै होनानै लाबाय आङो मोननायनि खेबसेनो एसे बुरजा होखाबायहां। थादुनाबा रुयोना रुया ओंखायनो बुरजा होखाबायानो आङो। गाव मोनबाय थाथोंसै खोबनानै दोननोसै। खुदुना मैगं नै लोगोफोर गाजर बिट हानानै लाबाय आङो। नैबावबो दंबावो नै एसे बेखौहाय आङो सालाद बानायसै आरो। हानानै रेडि लाखाजोब्बाय दा बावहाय सामब्राम बानलु दुन्दिया सामब्राम बिलाइ होनोसै आङो। मोनबाय नै आंना ओंख्रिया लोगोफोर। दुन्दिया होखाबाय आङो थादुनाबो मोजां रुइखादों आरो। नै आङो सामब्राम बिलाइ दुन्दिया सामब्राम गुफुरजों बानलुजों देनानै होबाय सामब्राम हानानै लाबाय एबार लगायनोसै आङो। नैबाव दं आंना लोगोफोरनो थादुनजों दाउ लकेलजों। ओमफ्राय नैबे खुदुना मैगं एवनाय सोर सोर मा होनोथाय जोंना खुदुना होनो आरो नैबे मैगंखौहाय। ओमफ्राय नैबे गाजरजों बिटजों आङो सालाद बानायदों। बिदिबा आं जानायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। थारुनाबो मोजां मोनखादों आरो।
गोसा जाखादों नैबेबो नैबेयाव टमेट' होनोबा साबसिन जागौमोन नाथाय टमेट'खौ लाबोखायाखै आरो होला होननानैहाय ओरै हमदांबाबो फैनो नागिरा बियो आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय